रायजो राजाफ्रा प्रमोद बर' सारखौ बाख्नायदों जोंनि इउपिपिएल दोलोखौ बाख्नायदों आरो फैबाय थानाय समाव प्रमोद बर' सारानो 2025 सनावबो बिटिआरनि चिफ जानांगौनि थाखाय दिनै बिटिआरनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनो भट होनो थांगासिनो दं आरो इउपिपिएल दोलोआनो फैगौ 2025 सनावबो फिन आरोबाव सरकार सालायनो थांबाय दं प्रमोद बर'या 2025 सनाव आखो আমার বিটিআর চিফ হবলৈ গৈ আছে কাৰণ আজি বিটিসি বাকিয়ে গম পাইছে বিটিসি অঞ্চলৰ ৰাইজে বুজি পাইছে যে প্ৰমোদ বড়ো থাকিলেহে আমাৰ লৰা ছোৱালীবোৰ চাকৰি পাব আমাৰ যিবিলাক গৰীব মানুহ আছে গৰীব মানুহ লৰা ছোৱালীবোৰ ডক্টৰ হ'ব পাৰিব বড়োপা সুপাৰ 50 মিছনৰ দ্বাৰা বিটিআৰ অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিবিলাক গৰীব মানুহৰ লৰা ছোৱালী আছে এই সকলক বড়োপা সুপাৰ 50 মিছনৰ দ্বাৰা দিল্লীত আমি ইঞ্জিনিয়াৰ পঢ়িবলৈ পঠাইছো ডক্টৰ পঢ়িবলৈ পঠাইছো এপিএসসি ইউপিএসসি কোচিং দিবলৈ পঠাইছে আৰু বৰ্তমান আমাৰ এই বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা সুপাৰ 50 দ্বাৰা বহুজন আমাৰ গৰীবৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ ডক্টৰ হোৱাৰ সপোন দেখিছে ইঞ্জিনিয়াৰ হোৱাৰ সপোন দেখিছে এসএস আইপিএস হোৱাৰ সপোন দেখিছে এই কাৰণে আজি আমার বিটিআর বাকিয়ে বিটিআর ओनसोलनि रायजो राजाफ्रा प्रमोद बर' बिथां सारखौ बाख्नायनानै आरोबाव फिन खनसेबाव प्रमोद बर' सारखौनो बिटिआरनि चिफ खालामनांगौनि थाखाय बयबो इउपिपिएल हान्जानो भट होनो थांगासिनो दं बेखायनो आं नैबे ओनसोलनि जोंनि सिलबारि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो गोनो गोथो जायाबालासिनो आरोबाव फिन खनसेबाव इउपिपिएल हान्जानो जाहाथे भट होयो आं बेखौनो खावलायबाय जोबथारनायाव फिन खनसेबाव जोङो खेबसे स्ल'गान होयो ना होमबा जनानैनो जागोन दे आंनि एबार स्ल'गान इउपिपिएल जिन्दाबाद प्रमोद बर' जिन्दाबाद सुपर कसारी जिन्दाबाद हेलेना सरगियारि जिन्दाबाद आं फैलासि बरगियारि जिन्दाबाद जेरै खामफाबो बिथाङाबो जोंनाव ब्रह्मचारि बिथाङाबो जोंनाव फैबाय लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गोबां हान्जायाव लोब जइन जागासिनो दङ आरो बिसायख'थायनि खाथि सफैब्ला आरो बांसिनहाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनो जइन जागोन आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि तारिखआव बिपिएफआ 0 जानो थांगासिनो आरो बिथांमोना जिहेतु गावबा गावनि बिथांमोननि लिडार्सफोरखौ सन्मान होनो रोङा जों मिडियायाव नुदों हाग्रामा सार बिथाङा बुंदों इलेक्शनाव जुदि जेनोब्ला सेन्डेलनि माला होनाय जागोन होननानै आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बिथांनि बिबनां मुनमुन ब्रह्मआ जुदि पर्बतजराव जुदि जेनोब्ला बिथाङा गावनि बिबनांखौ सेन्डेल माला गानहोगोन ना होआ बेयो उननि समाव जोङो नुगासिनो दङ आरो आं बेखौनो बुंदों राजखान्थिनि बेलायाव 18 बोसोर जानायनि उनावनो बयहाबो अधिकारा दङ खिन्थु बेवहाय दा जोङो बुंनो थाङोब्ला दा बिथांमोननि साननाय हनाया जोंनि राजखान्थियाव हयथ' बिथांमोना मिलायना हायाबो जानो हागौ बिथांमोना गावबा गावनि साननो हानायखौ बिथांमोना जइन जागोन बेवहाय सोरबा बिपिएफआनो जा जोंनि इउपिपिएलआनो जा बिथांमोना गावबा गावनि संगठननि खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ बेवहाय जोंबो बिथांमोनखौ फरायनो हाया दा गोबां बिथिङाव बिपिएफनि मानसिफोरा एबसुखौ बुंदों जे एबसुआ जोंनि इउपिपिएलजों लोब्बा दं होननानै दा आं बे बाथ्रायाव बुंनो नागिरदों जिहेतु गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि Jehova semuanya pemandang Kabanitri Amal Mosopur Jilla Ipipilo Kabanitri Zonaki Brahmo Damariani Aru yang pastikan sebagainya आन्दोलन समनिफ्रायनो एबसुफ्रा दङ आरो Kendra बेवहाय दा Komiti Ipipilo जोंनि इउपिपिएल हान्जाखौ लानानै जुदि बिथांमोना जुदि Hompatika आं बेखौनो बुंनो Adalah नागिरदों Hompatika Helena माने Sorgiri ओरैबायदि Damariani जादों बिथांमोना रावखौबो सन्मान होनो रोङा Hompatika जा जियानो जा बिथांमोना रावखौबो सन्मान होनो रोङा जायनि थाखाय दिनैनि Sampawati Brahmo दिनाव जोंनि Damariani इउपिपिएल Baidu हान्जाखौ गोबाङानो Amar yang सापर्ट sele खालामदों बेवहाय untuk बिथांमोना Boro गिनानैसो एबसुखौ Damuria